गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं बिटिआर गोरोबथानि 8.4 दफा बायदियै बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरफोरनो थाबैनो सरकारा अनसुंथाइ होगोन। बिस्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मैया जिल्लानि बेन्दोङाव थानाय गं 6 दखरा आफाद आरो गं 3 दालाइसा आफादफोरनि बिबानगिरिफोरखौ लानानै नदुवार दखरा एबसुनि मावख'आव मोनसे जथुम्मा खुंफुंदों। जिल्ला एबसुनि आफादगिरि संगल गयारिनि मासि लानानै दैदेननाय बे जथुम्माखौ मिरु एबसुनि निजोम बसुमतारिया बेखेवनानै होयो। बे जथुम्मायावनो मिरु एबसुनिफ्राय बुंथिगिरि महरै बानस आफादगिरि खोरोमदाव औवारी, बोसोनगिरि खुंख्रा सरगयारि आरो गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया बाहागो लायो। गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै मिरु एबसुनि बानस आफादगिरि खोरोमदाव औवारीया एबसुनि गोथार संबिजिर आरो एबसुनि बिबानगिरिफोरा मावनो गोनां खामानिफोरनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै बिटिआरनि सिमा बारायनाय, हानि जेंना सुस्रांनाय आरो थांनाय 20 जुन खालाराव भारत बिसायख'थि आय'गनि फोसावनाय एमपि आरो एमएलए समस्तिनि सायावबो गुवारै बिबुंथि लाखिनानै बिटिआर गोरोबथानि 8.4 दफा बायदियै बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय गहपुरनि गंफ्रोमबो मुंख्लं नखरनो सरकारा थाबैनो अनसुंथाइ होगोन होननानै खोरोमदाव औवारी बिथाङा बुंथिबावो। गलाघाटआव सासे दायनिगिरिया सासे उन्दै हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनायनि दायाव 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। गलाघाट पक्स' बिजिरसालिया आसामनि गलाघाट जिल्लानि पक्स' बिजिरसालिया मैया एबा 24 जुनाव सासे उन्दै हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनायनि दायाव दायनिगिरिखौ प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुएल अफेन्स एक्टनि गेजेरजों 20 बोसोर जोबथेसालिनि साजा आरो 5,000 रांनि जुरिमाना फोनांदों। दायनिगिरिनि मुंखौ बिस्वजित बक्ति होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बिखौ गलाघाटनि पक्स' बिजिरसालिया 4 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनाय दायनि थाखाय बे गोलाव 20 बोसोरनि साजाखौ फोसावनानै होदों। मख'नो गोनांदि बे जाथाया थांनाय 2020 मायथाइयावनो जादोंमोन आरो बै समावनो बे जाथायनि सायाव केसबो थिसननाय जादोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। गासै सा-7 जाथायनि सायाव साखि थानाय सुबुंफोरनि फोरमायथिनायाव मैया 3 बोसोरनि उनाव हिनजावसाजों लोगोसे नखरा न्याय मोननो हाबाय आरो दायनिगिरिया साजा मोनबाय। आसामनि जेलाव जोबनानै दोनजानाय सा 23 बांलादेशनि सुबुंफोरखौ मैया जेलनिफ्राय उदां खालामनानै गावनि जोनोम हादर बांलादेशआव दैथायहरनाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि सा 23 बांलादेश हादरारिफोरा आसामनि करिमगन्ज जेलाव जोबनानै दोनजादोंमोन। आयेननि बेरेखा सिमा बारनानै भारत हादराव हाबफैनायनि दायाव बिसोरखौ बराक भेलिनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय हमनो हानाय जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मणिपुर रायजोनि मोननै जिल्लाफोराव आयेन बायदियै मैया 13 घन्टानि थाखाय कारफिउखौ गुरै खालामनानै होदों। सानजा इम्फल आरो सोनाब इम्फल बे मोन्नैबो जिल्लानि जिल्ला मेजिस्ट्रेटफोरा आयेननि नेमखान्थि आरो थासारिखौ नोजोर होनानै मैया एबा 24 जुनाव 13 घन्टा आरो फुंनि 5 बाजिनिफ्राय जागायनानै बेलासिनि 6 बाजिसिम कारफिउखौ गुबुन साननि रुजुनायाव गुरैसिन खालामनानै होदों होननानै मिथिनो मोन्दों। बिटिआरनि बायजोनि बिधान सभाफोरखौ लानानै लक सभा दानाया आयेननि बेरेखा जादों। बेखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया। बड'लेण्ड सोमावसारनानै गोबां बर'फोरानो मुंख्लं जानांबाय। बेनि गुबै ओंथियानो जादोंमोन बर'फोरनो राजखान्थियारि मोनथाय आरो रैखाथि होनाय। जोंनि मोननांगौ मोनथायनिफ्राय जोंखौ जानगाराव लाखिनाय जादों। बेबादि गोख्रों बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मैया अदालगुरि जिल्ला एबसुनि मावख'आव बिटिआरनि गोबां दैदेनगिरि आरो मेलेमजिबि सुबुंफोरखौ लानानै गोनांथारै डिलिमिटेसननि सायाव गुवारै सावराय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव गोख्रों फिनजाथाय होदों। बिथां दिपेन बर'आ बुंदों डिलिमिटेसन फोसावनाय ड्राफ्ट बायदि अदालगुरिखौ लक सभा हिसाबै फोसावैखौ गोबां दुखु मोननाय फोरमायदों। बिटिआरनि मोन 6 बिधान सभा बियाबखौ लाफानानै अदालगुरि मुङै लक सभा जानो नांगौमोन, नाथाय बेखौ खालामालासिनो मोन 11 था बिधान सभा लानानै
दरं मुं होनानै लक सभा खालामनायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बेखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै बुंदों। बिथां दिपेन बर'आ फैगौ 20-21 जुलाइआव हादरनि बिसायख'थि आय'गआ फैयोब्ला बेखौ लाना गुवारै सावरायनानै जामिन खालामगोन। बड'लेण्ड सोमावसारनानै गोबां बर' सुबुंफोरानो मुंख्लं जालांबाय। बेनि गुबै थांखियानो जादोंमोन बर'फोरनो राजखान्थियारि मोनथाय आरो रैखाथि होनाय। जोंखौ जोंनि मोननांगौ मोनथायनिफ्राय जानगाराव दोनदों। गोनां जायोब्ला जों सोमावसारगोन होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंबावो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।